Hi there. आशा खालामो नोंसोर बयबो मोजाङैनो दं। लास्ट भिडिअ'आव जोङो एक्सारसाइज 8निफ्राय 17सिम खालामखांबाय। नैबे भिडिअ'आव जोङो एक्सारसाइज 18निफ्राय 21सिम खालामगोन। 21आनो लास्ट एक्सारसाइज दे, बेनिफ्राय गैला। बे चेप्टारा जोब्बाय आरो। बेनि उनाव जोङो गोदान चेप्टार लागोन। दानिया बे मोनब्रै एक्सारसाइजआ very important. एसे डिफिकाल्ट दे, इजि नङा। ओंखायनो मोनसे फाउन्डेसन नांगौ। बे फाउन्डेसनखौ बानायनो थाखाय आं मोनसे शर्ट लाबोदों। बे शर्टआव प्रफिट एन्ड लसनि कनसेप्टखौ आं डिसकास खालामदों। बेखौ नायग्रो। बेखौ नायनायनि उनावसो एक्सारसाइजखौ खालाम। ओमफ्राय नाय। ओके, लेट अस बिगिन। प्रफिट एन्ड लस कनसेप्ट, बेयो मोनसे इम्पर्टेन्ट कनसेप्ट। बे कनसेप्टनिखौ लानानैनो गोबां कुइसन्स नोंसोर मोनगोन। एटलिस्ट 2 मार्क्सनि नङाबा 3 मार्क्सनि कुइसन फैयो बेफोरखौ लानानै। दानिया बेखौ एसे सोलोंग्रोनि। लेट अस ब्राश अप। कस्ट प्राइस माने बायनाय बेसेन, सेल प्राइस माने फाननाय बेसेन, प्रफिट नङाबा लस जायो, पार्सेन्टेज मोनोना जोङो, पिपि होननानै बुंदों जोङो। प्रफिट माने कस्ट प्राइसनि गोजौआव फाननाय, लस जायोबा मा जायो? कस्ट प्राइसनि गाहायाव फाननाय। माने बायनाय बेसेना फाननाय बेसेननिख्रुइ बांसिन, माने लस जादों आरो मुलाम्फा जायाखै, खहा जादों। बावनायदो नायदो गेजेराव जोंहा नैबे लाइन दङ, कस्ट प्राइस, बायनाय बेसेन। बेनिफ्राय जोंहा सेल्स प्राइस दङ गोजौआव, आरो गाहायावबो सेल्स प्राइस दङ। माने बे फाननाय बेसेन, नैबे बे फाननाय बेसेन। कस्ट प्राइसनि गेजेराव जुदि जों फानो होमबा जोंहा प्रफिट जायो, पार्सेन्टेज अफ प्रफिट नै सेल्स प्राइस। कस्ट प्राइसनि गाहायाव फानोबा जोंहा लस जायो, पार्सेन्टेज अफ लस। बेखौ जोङो पिपि होननानै बुंगोन दे, पिपि। बेनिफ्राय बे मोनथाम टार्मिनोलॉजी, कस्ट प्राइस, सेल्स प्राइस एन्ड प्रफिट लस पार्सेन्टेज, बे मोनथामनि गेजेराव जोंहा माखासे सोमोन्दो दं। जेरै प्रफिटखौ मारै केलकुलेट खालामो जों मिथिगौ। प्रफिट इक्वल टु सिपि, सिपि माने कस्ट प्राइस, माने बायनाय बेसेन, इन्टु पिपि, पिपि माने पार्सेन्टेज अफ प्रफिट नहीं तो percentage of loss divided by 100. ओके, divided by 100 बेनो जाबाय प्रफिट। मासे बेसेबां प्रफिट खामायदों नङाबा बेसेबां लस जादों, बेनि मोनसे फर्मुला। एसपि, एसपि माने सेल्स प्राइस, सेल प्राइस इक्वल टु सिपि कस्ट प्राइस प्लस प्रफिट। प्रफिटआ प्लसबो जागोन माइनासबो जागोन दे, लस जायोबा माइनास जायो, ओमफ्राय प्रफिट जायोबा प्लास जायो। बे सिम्बला प्लास माइनास जागोन। ओके, इक्वल टु सिपि प्लास मिथिखागौ सिपि इन्टु ब्रेकेट पिपि बाय 100, देट मिन्स दिस। प्रफिटनि जायगायाव आं नैबे फर्मुलाखौ लिरफिनदों। ओके, ओंखायनो बेखौ मोनदों। दा नायदो बेवहाय सिपि दङबावबो, नैबावबो सिपि दङ। सिपि कमन जाबायना, ओंखायनो मारै लिरफिननो हायो बेखौ? सिपि ब्रेकेट, सिपि इज ए कमन थिं, ओंखायनो ब्रेकेटाव दोननानै नैबेनिफ्राय 1 लाबोबाय, 1 सिपि ब्रेकेट 1 प्लास पिपि, बेयावबो सिपि दङना, पिपि डिभाइडेड बाय 100। दिस इज अ फर्मुला। बे फर्मुलाखौ बाहायनानै जोङो गासिबो जोङो प्रफिट एन्ड लसखौ केलकुलेट खालामनो हायो। लस जायोबा नैबे प्लासआ माइनास जागोन। बे प्लास जादों प्रफिटखाय, लस जायोबा नैबे गाहायथिं फैयोबा बे माइनास जागोन। ओके, लेट अस सी एन एग्जाम्पल। नैबाव मोनसे एग्जाम्पल दं। कस्ट प्राइस, बायनाय बेसेना 100 रुपिस। प्रफिट जायोबा प्रफिट पार्सेन्टेज 10%, नङाबा लसबो जानांगौ। 10% जायोबा सेल प्राइसआ मा जागोन? जुदि प्रफिट जायो होमबा 100, नैबे सिपि इक्वल टु 100, 1 प्लस 10, 10 is this percentage divided by 100 equal to 10, 100 into 1 plus 0.1, बेखौ डिवाइड खालामबा 0.1 मोनोना, इक्वल टु 100 into 1.1 equal to 110. This is profit. प्रफिट जायोबा बे 110 जागोन, माने कस्ट प्राइसनि गोजौआव थांगोन, गोजौआव। ओके, नैबे जाहैबाय माइनास लादों आं लसखौ देखायनो। लस जायोबा मा मोनगोन होनदों? 90 रुपिस, बे गाहायाव फैगोन। ओके, बेनो मोनसे फर्मुला। नैबे फर्मुलाखौ गोसोआव लाखि, होमबानो
प्रॉफिट एंड लॉसनि गासैबो केलकुलेसनखौ जों सुंद ब्रिफलि क्विकलि खालामनांगोन ओके बेखौ गोसोआव ला ओके नैबे लाइनफोरखौ गोसोआव लाखि होनबानो इजि जागोन केलकुलेसन ओके 18 को खालामनि मोनसे बेसादनि बायनाय बेसेन 2100 रां बेनिफ्राय 10% मुलाम्फायाव फानोब्ला बेसादनि फाननाय बेसेना मा इजि ओके बायनाय बेसेना बेसेबां कस्ट प्राइस CP फर्मुला बाहायगोन दे कस्ट प्राइस CP equal to 2100 बेनिफ्राय नैबे प्रॉफिट percentage PP equal to how much 10% जोंनो मा नांगौ ASP selling price नांगौ sell price so जों फर्मुलाखौ मिथिखायोना ASP equal to CP cost price into 1 plus PP by 100 right PP अब इसे 10 okay so this is CP 2100 into 1 plus PP is 10 kaya 100 okay so this is 2100 into 1 because divide kalam ka mamane 0.1 right so this is 2100 into 1.1 this is actually 2310 ini jahibay sell price baby sino fund ni baby sino 2310 ni fund okay formula ko bahayin kalam mana easy okay all right dania 18 na thangway na chung amado mo 19 dania 19 ko 500 rangau thaibri lebu baina 20% mulampa phanbai मोनसे लेबुनि फाननाय बेसेना बेसेबां जागोन बायनाय दङ बाट थाइब्रैसे cost of 4 lemon ni दामसो होनाय दं दे lemon equal to 500 बाथायसो cost of 1 lemon आ बेसेबां जागोन 500 divided by 4 right so this is 125 okay बे जाबाय cost price थाइसेनि बेयाव मोनदों ना ओंखायनो थाइसेनि बानाय so CP equal to now 125 बेनिफ्राय मा होनदों profit लादों PP equal to 20% so sell price SP equal to CP this is a formula right 1 plus PP divided by 100 okay so what is CP CP is 125 into 1 plus what is PP PP is 20 then we have 100 cancel so this is 125 into 1 plus 0.2 right 20% so 0.2 okay so I'll write here this is equal to 125 into 1.2 so this is how much this is actually 150 okay this is the price of 1 lemon selling price of 1 lemon Panday machine okay Panday machine is 150 rupees okay easy formula bahaynani kalamnago birat easy jay all right okay all right 20 ko kalamni 20 मोनसे बेसाद 50 राङाव फानोब्ला 10 रां खहा जायो बेखौ बेसेबां बेसेनाव फानोब्ला
मुलाम्फा जागौमोन एक्चुअलि बाव सेल प्राइस मोनसे ओरै दङ कस्ट प्राइस होननाय गैया कस्ट प्राइसखौ मोनबासो जोङो नैबेखौ दिहुननो हागोन ओके ओंखायनो फार्स्टआव जोङो कस्ट प्राइसखौ बाहायग्रोनांगोन बाव होनांगोन दङ CP is not there selling price दङ बेसेबां मोनदों 500 rupees बेनिफ्राय लस जादों बेहा 5% this is percentage of profit नङा percentage of loss बेयो जादों 5% ओके होमबा जोङो CP खौ दिहुननाव जों मिथिखागौ फर्मुला ना फर्मुला SP equal to CP 1 दाना बे प्लास जानाय नङा दे बेयो माइनास जागोन मानोना लस खहासो जादों ओंखायनो बेयो नेगेटिभ माइनास जागोन स' PP by 100 okay so this is how much CP oh 1 second CP का value CP गया ना okay CP गया CP खौसो दिहुननांगौ so ASP दंखायो जोंहा 500 okay 1 minus PP दङ 500 okay so this is 500 equal to CP बेखौ रानोबा बेसेबां मोनगोन 0.05 right okay no minus this is minus not plus minus 0.05 minus okay so this is 500 equal to CP into dan ko ba besebaं मोनगोन how much you get 0.95 right 0.95 so what is the cost price so CP equal to how much therefore CP equal to 500 divided by 0.95 दाना जों CP खौ मोनबाय CP खौ मोनबा नैबेखौ खालामनो हाबाय बेसेबांबा बेसेनाव फानोबा बे लाब जागोन दाना ASP दुइनांगौ सेकेन्ड पार्टआव CP equal to जोंहा मोनबाय नै 500 divided by 0.95 बेनिफ्राय PP प्रॉफिटआव मोनदों बेसेबां 5% प्रॉफिट मोनदों ओके जोंनो दिहुननांगौ दाना ASP will be how much okay so फर्मुला जों दंखायो ASP equal to CP same formula CP आ बेसे जोंना 500 divided by 0.95 into 1 plus profit जादों ngay plus PP आ जाहैबाय 5 बेनिफ्राय जोंहा नैबाव 100 okay so this is 500 divided by 0.95 into 1 plus 0.05 okay so this is 0.95 500 into 1.05 okay बेखौ सानोब्ला जों बेसेबां मोनगोन साननानै नाय बेखौ जों मोनगोन how much we get is 552.635 552.6315 this is the answer okay बेसेबांनि फाननांगोन okay 552.635 फानबा जोङो 5% प्रॉफिट जागोन नैबे okay all right okay last one 21 बायग्राफोरखौ नोजोर बोनो थाखाय सासे बेफारिया गांसे गस्लानि बेसेनाव फारियै 10% again 10% आरो 5% रेहाय होयो मोनथामनिबो समानथि रेहाया मा जागोन मा होनदों मोनसे गस्ला दङ ओके आगोलाव बियो 10% डिसकाउन्ट होदों ओमफ्राय दाम खम जाबायना ओके
आरो बेयावनो आरो 10% डिसकाउन्ट होबावदों। दामा आरो खमसिन जाबायना। अके। बेनिफ्राय आरो डिसकाउन्ट होबावदों। बेसेबां डिसकाउन्ट होदों? 5% डिसकाउन्ट होबावदों। नैबेनि न'आवहा बेनि उनाव फार्स्टआव बेजों डिसकाउन्ट होदों। बेनि उनाव आरो खम जाबायना आरो बेखौ डिसकाउन्ट होदों। आरो खम जाबायना आरो डिसकाउन्ट होदों। अके। लास्टआव बे मोनसे प्राइस मोनबाय आरो। अके, नैबे प्राइस। होमबा बे डिसकाउन्ट 5%, 10%, 10%, 5% अभारअल बेसेबां डिसकाउन्ट होखो बेखौ दिहुननो थिनदों। दिस इज भेरि इन्टारेस्टिं। नैबाव प्राइस मोनगोन, लास्ट प्राइस मोनगोन। नैबे जाय अरिजिनेल प्राइस, बेनिफ्राय डिसकाउन्टेड प्राइस, खेबसे डिसकाउन्ट होनानै बेखौ मोनदों। ओमफ्राय डिसकाउन्ट होबावदों, 10% डिसकाउन्ट होनानै बेखौ मोनदों। ओमफ्राय बेनिफ्राय 10% बेखौ आरो बेनिफ्राय 5% डिसकाउन्ट मोनदों। नैबे लास्ट प्राइसआ बेनो। दिस इज द लास्ट प्राइस। होमबा बे जे डिसकाउन्ट होदों 10%, 10%, 5%, बेनि ओभारअल डिसकाउन्टआ बेसेबां जागोन बेखौ दिहुननो थिनदों। अके। स' भेरि इन्टारेस्टिं। स' हमनानै लानोसै, लेट्स से, let us assume price equal to 100 rupees. Okay. होमबा 10% डिसकाउन्ट होदों ना, फार्स्ट 10% डिसकाउन्ट होबा बेसेबां जागोन 100 रुपिस आलाय? स' 10% of 100 rupees ना इक्वल टू, बे 10 को जोङो ओरै लिरनांगौ ना, then percentage को then we have 100. So how much? 10 rupees खम जागोन। होमबा एक्चुअल प्राइस, न्यू प्राइसआ मा जागोन? डिसकाउन्ट होनायनि उनाव new price will be how much? 100 rupees आव 10 rupees खम जादों। होमबा 90 rupees। बे आगोलाव 100 मोन, दा 90 rupees जाबाय। ओके। होमबा आरो 10% डिसकाउन्ट होदों 90 rupees आव। होमबा 10% डिसकाउन्ट of 90 rupees will be how much? Again, this is coming from this, 10 rupees, 10, 90. So this will be how much? This, 9 rupees are discount होबावदों। 90 rupees are 9 rupees discount होबावबाय। होमबा प्राइसआ बेसेबां जागोन? New price will be how much? New price equal to 90 rupees मोन। बेनिफ्राय 9 rupees माइनास जायोबा 81 rupees। बे जाबाय आर गोदान प्राइस। आरो बेनि उनावनो, बेनि सायावनो आरो 5% डिसकाउन्ट होबावदों। होमबा 5% of 81 equal to how much? 5 divided by 100 into 81 will be how much? So this is coming to सानजाबा बेसेबां मोनगोन बेखौलाय? 4.05, 4.05 बे जाबाय डिसकाउन्ट। ओके। होमबा न्यू प्राइसआ बेसेबां जाखो? न्यू प्राइस, this is the last discount, will be 81 minus 4.05, and this is how much? This is actually equal to 76.95. Okay, this is the last price. दानिया मा खालामगोन? बे डिसकाउन्टफोरखौ दाजाबदो नोङो। ओके। 10, नैबे डिसकाउन्टेड प्राइसफोरखौ दाजाब। 10, 10, 9 and 4 बेखौ दाजाब। ओके, बेखौ दाजाबबा जों मोनगोन 23.05, 23.05. This is the answer. ओके। नैबे 10 रुपिस खम जादों, नैबे 9 रुपिस खम जादों, नैबे 4.05 खम जादों। बेखौ दाजाबजोबबा मा मोनगोन? बेखौनो मोन 23.05। मानोना 100 रुपिसनि उनाव बेबायदि खम जाबोदों, ओंखायनो
बेखौ दाजाबजोब्बा जा मोनो बेखौनो मोनगोन नङाबा this is one way other way is 100 rupees minus 76.95 नैबे last price को 100 rupees निफ्राय माइनास खालाम बेखौबो एखे मोनगोन नोङो मारै मोनगोन 23.05 okay 23.05 actual price 100 मोना ओमफ्राय लास्टआव बेसेबां जादों 76.95 होमबा बेखौ दानख'बा जा मोनगोन बेखौनो मोनगोन same that is the percentage overall percentage okay बे एक्सारसाइजखौ जोङो गुबुन मोनसे लामाजोंबो सल्भ खालामनो हायो हो बेयो this is second solution हो बेखौ second solutionखौ देखायनि आं it's a shortcut it's a kind of shortcut quick solution मोनसे प्राइस दंखायो जों हमनानै लादों 100 rupees ना 100 rupees प्राइस लादो बेनिफ्राय बेखौ मा होदों बियो 10% डिसकाउन्ट होग्रोदों बेनिफ्राय डिसकाउन्ट जाबाय नालाय खम जाबाय आरो बेनि उनाव 10% डिसकाउन्ट होबावदों first 10% then second 10% percentनि उनाव percent होगासिनो दं आरो बेनिफ्राय नैबाव आरो बेखौ मा होबावदों बे 5% डिसकाउन्ट होबावदों okay डिसकाउन्टनि उनाव मोनसे नैबे फाइनाल प्राइस मोनगोन ना फाइनाल बेखौनो दिहुननाय okay फाइनाल प्राइस okay बे फाइनाल प्राइसखौ जों मारै लिरनो हायो बेखौ जोङो लादो let's say this is SP sell price आगोलनि first sell price is 100 rupees बेनिफ्राय जोंहा 10% दङ डिसकाउन्ट आरो बेनि उनाव ओमफ्राय 10% डिसकाउन्ट होफैदों डिसकाउन्टनि उनाव डिसकाउन्ट बेनिफ्राय 5% डिसकाउन्ट अके होमबा जोङो फाइनाल प्राइसखौ मारै लिरनो हागोन फाइनाल प्राइस इक्वल टु एसपि लिरनो हायो बेनि उनाव डिसकाउन्ट होदोंना बेसेबां डिसकाउन्ट होदों बे माइनास होबाय दं बै फर्मुलाखौ गोसोआव लाखिन 1 माइनास जाबाय पिपि 100 बे जाबाय फार्स्ट डिसकाउन्ट बेनिफ्राय आरो सेकेन्ड डिसकाउन्टनि उनाव बेखौ खालामबा जों डिसकाउन्ट खालामनानै नैबेखौ मोनगोन ने बेखौ मोनगोन बेजों बेनिफ्राय दाना नैबेखौ दिखांनांगौ बेनिफ्राय आरो 10% डिसकाउन्ट होदों so 1 माइनास पिपि 100 अके बे जाबाय बे अके नैबेखौ मोनगोन नैबेखौ अके बेजों बेनिफ्राय आरो लास्ट डिसकाउन्ट दङ 5% so 1 माइनास पिपि 100 this is this जोङो नैबेखौ मोनगोन फाइनालखौ मोनगोन अके होनबा बेखौ रिप्लेस खालामदो 100 into 1 minus 10% by 100 into बेबो एखेयानो 10 आनो ना नैबे 1 minus 5 by 100 okay बे 5 ना okay this is how much 100 into 1 minus 0.1 आरो बिदिनो 1 minus 0.1 into 1 minus 0.05 okay so this is 100 into 0.9 into 0.9 into 0.95 okay 0.95 बेखौ सानजाबा मा मोनगोन जोङो 76.95 76.95 बेनि जाबाय फाइनाल प्राइस ओके दानिया पार्सेन्टेजखौ देखायनोबा जों 100 निफ्राय खालामदों नालाय 100 माइनास दिस खालामदो percentage of discount effective discount in percentage equal to 100 minus
76.95. This is equal to how much? This is equal to 23.05. 23.05. This is the percentage. Okay. We will say shortcut near shortcut. Money gole gole discount हो बचाने या subsequent discount ला देना discount discount is discount and बाने भी formula को बाई ना be a first discount बेनिफ्राय first discount नि value जादों नि बे okay dengan R बेनि उनाव discount बे मोनखांनायनि उनाव R discount होदोंना ओंखाय बेनि खिसानदों ओमफ्राय बेखौ खालामोबा जोङो नैबे first weekखौ खालामोबा जों बेखौ मोनगोन बेनिखौ खालामोबा नैबेहाय मोनगोन ओमफ्राय lastखौ खालामोबा नैबेखौ final discountखौ मोनगोन okay final priceखौ मोनगोन बे price दे price final price okay so 23.05 is the effective discount percentage all right easy okay all right we are done with this exercise all the exercises are completed गासिबो एक्सारसाइजखौ जोङो खालामजोब्बाय दे अके भिडिअखौ बावनो फोजोबनाय जाबाय नोंहा माबाफोर डाउट दङबा कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर आं मोनसे सेसन बानायबावगोन दानिया नेक्स्ट भिडिअखौ बावैसो उनाव लाबोनाय जागोन गोदान चेप्टार लानानै अननानै नेथ'बाय थादो थेंक्स फर वाचिं टेक केयार बाय